खुलुमका बायब सं जतनो आव हंके जों जिनि मोनाय सानजोनानो जों जत त्रिपुरा हास्ते गोनांगै जों जतन चुबा लायखिया जों हामजाग लायमानि बिसिंतै जों बिनि साकसय गाहाम गोरोङै फाइटन होननै जों बनो जों जतन चुबा लायखिया अमो हायकेनो जिनि तै खरकसा मोनाय हासिना देबरमा मुंगै बबो बेलेखेनो बेमार कतर मानजागै बताबो हामियाक लायजाक आव फाइदि जों बनबो जतन पाल बाक्सेके चुबा लायनो अबना आं नरम थानि काइसा पयमुं बबो खरकसा जिनि बरंनो जिनि दफानि बरंनो बिनि मुंखा हासिना देबरमा बिनि कामी तेलेमुरा मानिक बाजार फाइदि प्लिज जों बनो जतन चुबा लायनो जिनि चुबा सनि बिसिंतै बिनि साकसय गाहाम गोरोङै बासाय फाइमानो नंथुन ते बो खरकसा जिनि दफानि आथुकिरि बो खरकसा स्टुडेन्ट बताबो एमए क्लाइ दंगो हिनि साव फाइदि प्लिज जों जतन बनो जे मानसाक चुबा लायनो हिंगे बायब सं नर नुगिन मानना ओ स्क्रिन QR कोड दिजाक मानाय हासिना देबरमानि हिंगे नर जे मानसा खक्ता खंनि बिनि ओ QR कोड नर प्लिज रांकिजे मिसा चुबा लायजादि बिनि ओ बेमारनि बिथि त्रिपुरा ओ मानथगे ngै तंमाने bagै बो बेलेखनो जों चालु क्लाइ तंखा तै त्रिपुरानि डक्टर बनो साक्लाइ रिखा डाक्टर क्लायै फादरा हास्तेओ डक्टर नायजागै दिहिनि हायनि bagै बर रां पैसा गोरिनि bagै बबो लुकुरनि बुसकांगो चुबाजो सानाने नांखा अबनो bagैनो जों जतन चुबा लायनो जिनि माने हासिना देबरमानबो आव आंबो बिनि नुखुंगो आंबो थाङै नायनाय आं साक बायथों बिनि नुखुंगो थांनाय तै नरबो जतन बिनि नुखुंगो थाङै बनो जे मानसा चुबा लायजादि जों जतनि चुबासुनि बिसिंतैनो बिनि साकसय गाहाम गोरोङै फाइमानो नंथुन बिनि लांमा गोताल मानो नंथुन बायब सं प्लिज नरक चुबा लायजादि जिनि मोनाय हासिना देबरमानबो अबन आं नरं थानि बोखाबाय आं पयजेओ प्लिज जों जत पालके बिनि bagै बोसन चुबा लायनो निनि आनि हिंलेया ओइ जों जत खा बाक्साके जों जत खा थांचाय खलायै जों मानाय हासिना नबोसन मानाय सानजनानो चुबा लायमा हायकेनो फायदि जों जत खा गरखेनो जों मानाय हासिनानि bagै जे मानसा चुबा लायनो अबन आं नरं थानि काइसे कयमुं काइसे रिक्वेस्ट बेलायनो हामबाय नरक जतनो प्लिज बायब सं नर ओ भिडिअ न किजा शेयार खलायदि जत बरनो ओ भिडिअ न नुगि मानो नंथुन